बे भिडिअ'आव 2018 नि जेनेरेल मेथामेटिक्सखौ इंलिश आरो बड' मोन्नैबो मिडियामावनो आङो सल्भ खालामनानै खोन्थागोन। मोजाङै नायलां अब्लानो बुजिगोन। मोन्नै मिडियामनियाबो नायनो हागोन, इंलिश आरो बड' मोन्नैबो मिडियामा नायनो हागोन। थांनाय एबा सिगांनि प्रिभियास कुइसनफोरखौ नायनाया जोबोर गोनांथार, मानो होनोब्ला प्रिभियास इयारनि कुइसनफोरखौनो मोनफ्रोमबो एग्जामाव बोसोरे एबा एभ्रि इयार रिपिट खालामबाय थाखायो आरो बेबायदिनो सेम कुइसनफोर फैयो। मोजाङै नायलां, अब्ला गोबाव खालामालासे भिडिअ'खौ जागायनोसै। Number 1 now. The number of decimal places after which the decimal expansion of the rational number 14,588 by 625 will terminate is बर'आव रानजोबथा अनजिमा 14,588 by 625 नि दशमिक फुवारनाया गाहायनि माबे दशमिक थावनिनि उनाव जोबथाहैगोन? अप्शनफोरा होनाय दङ। नाम्बार एआव 2, नाम्बार बिआव 3, नाम्बार सिआव 4 आरो नाम्बार डिआव 5। बेखौ जों सेलेक्ट खालामनांगोन। दा बेखौ जों जानला मोनला सेलेक्ट खालामबा जाया, बेखायनो आं बेखौ माबोरै सल्भ खालामनांगौ आंनि कपियाव दिन्थिगोन। अब्ला आंनि कपियाव नायदो। नाम्बार 1 सलुशन गिभेन एबा होनाय दङ 14,588 by 625। बेवहाय जेब्लाबो गोसोआव लाखि, गाहायाव जि नाम्बार थायो बेखौ जेब्लाबो 2n into 5m equal to 10, 100, 1000 ... जिखुनु बेबायदि फर्माव लांनो गोनां जायो। मानो होनोब्ला बेबायदि 10आनो जा, 1000आनो जा, 10आनो जा, 100आनो जा, 1000आनो जा, बेबायदि ... थायोब्ला गोजौनिखौ डिभाइड खालामनायाव इजि जायो। बेखौ दिन्थिलांगोन नाय। इकुवेल 14,588 625 खौ बेबायदि लिरालासिनो 5 to the power 4 लिरनो हासिगोन। मानो होनोब्ला 5 into 5 into 5 into 5 मोनब्रैजों माल्टिप्लाइ खालामोब्ला 625 मोनो। नोंसोरबो माल्टिप्लाइ खालामना नायनो हागोन बेखौ। इकुवेल 14,588 दा बे 5 to the power 4आ बे 5 to the power m फर्माव थांबाय एबा महराव थांबाय। दा नैबेखौ लाबोनांगौ 2 to the power n। बेखौ बोरै लाबोनो हागोन नायदो। बेयाव 5 to the power 4 दं नालाय, बेजों सेम पावार गोनां इनटु 2 to the power 4 होदो। बेजों सेम पावार थानाय जानांगोन। बेयाव 2 स्क्वायर, 2 क्यूब, 2 to the power 5, 2 to the power 6 बिदि जानला मोनला होनो हाया। बेयाव पावारजों सेम जानांगोन। बेयाव स्क्वायर थायोबा बेयाव स्क्वायर, बेयाव क्यूब थायोबा क्यूब, बेबायदि मिलायनाय जानांगोन। आरो गाहायाव जि नाम्बारखौ माल्टिप्लाइ खालामो, गोजौआवबो बे एखे नाम्बारखौनो माल्टिप्लाइ खालामनांगौ। मानो होनबा बिसोरो मोननैया गैखायामोन नालाय, गोजौआवबो गाहायावबो होबासो बिसोर मोननैया दानजागोन। जुदि बिसोर मोननैया दानोब्ला बे थाफिनगोन। बेबायदि थाफिननाय जानांगौ, दाननानै मोनफिननाय जानांगोन। बेखायनो बेयाव 4 होबा 4, 5 होबा 5, 6 होबा 6 बेबायदि होनांगोन। बेयाव 2 to the power 4 होबाय नालाय, बेयावबो 2 to the power 4 होबाय। दायो नेक्स्टआव 14,588 into 2 to the power 4। बे 14,588आ बेनो इनटु 2 to the power 4 खौ 16 लिरनो हायो। मानो होनोब्ला 2 into 2 into 2 into 2 मोनब्रैजों माल्टिप्लाइ खालामोब्ला 16 मोनो। नोंसोर माल्टिप्लाइ खालामनानै नायनो हागोन। बेनि उनाव 5 to the power 4 into 2 to the power 4 बेबायदि महराव थांबाय। 2n into 5m बेबायदि फर्माव थांबाय, एखे जाबाय। दायो मोननैनिबो पावारा सेम नालाय, बेखौ जों बेबायदि लिरनो हासिगोन 10 to the power 4। डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामदो। 5 into 2 10 जागोन। पावारा 4 4 नालाय, मोनसे 4, 10 to the power 4 इकुवेल 14 into 588 into 16 माल्टिप्लाइ खालामोब्ला 233,408 मोनो। बेखौ नोंसोरो माल्टिप्लाइ खालामनानै नायनो हागोन। 10 to the power 4, 10 to the power 4 नि मिनिङा जाबाय 0आ मोनब्रै, 1 2 3 4। बेखौ जों इजिलि डिभाइड खालामनो हायो। डिभाइड खालामनो गोनां गैया, डाइरेक्ट लिरबानो जाबाय 233,408। बेयाव मोनबेसे 0 दङ बेखौल' साननांगौ एबा काउन्ट खालामनांगौ। 1 2 3 4 मोनब्रै 0 दं नालाय, 1 2 3 4 मोनब्रै नाम्बार बारनानै डाइरेक्ट पइन्ट होबानो जाबाय। दा बेयाव मोनबा 0 थायोब्ला मोनबा नाम्बार बारनानै पइन्टखौ होबानो जाबाय। जुदि मोनथाम 0 थायोब्ला मोनथाम नाम्बार बारनानै 0खौ पइन्टखौ होनांगौमोन। दा बेहाय मोनब्रै नालाय, 1 2 3 4 मोनब्रै नाम्बार बारनानै बे पइन्टखौ होनो गोनां जादों। दा बेनिफ्राय सोंथियाव सोंदोंमोन बेसेबां नाम्बार बारनानै पइन्टखौ होनांगोन बा पइन्टआ जोबथाहैगोन।
बेसेबां डेसिमेल एक्सपानसना बहा टार्मिनेट जाहैगोन होननानै सोंदोंमोन अब्ला जों बेनिफ्राय बुंनो हासिगोन 1 2 3 4 मोनब्रै नाम्बार बारनानै एबा एन्सारा 4 जेब्लाबो उनथिंनिफ्राय साननांगौ सिगांनिफ्राय साननो नाङा अब्ला जों बेनिफ्राय बुंनो हासिगोन 4 एन्सारा 4 जागोन बे 4आ बबे अपसनाव दङ बेखौ जों नायनांगोन बे अपसन C आव दङ बेनिखायनो कारेक्ट एन्सारा C जागोन नाम्बार 2 होनाय दङ which one of the following is a rational number गाहायनि माबे रानजोबथा अनजिमा अपसनफोरा नाम्बार A √2/√3 नाम्बार B √2/5 नाम्बार C √5/√6 नाम्बार D आव √3/27 दा बेवहाय बबे रेशनेल नाम्बार एबा रानजोबथा अनजिमा बेखौ जोङो सेलेक्ट खालामनांगौ जेब्लायबो बेखौ मिथिखायो जानांगौ रुट गोनाङा जेब्लाबो रेशनेल नाम्बार जानो हाया बा रानजोबथा अनजिमा जानो हाया नाम्बार A आवबो रुट दङ बेखौ जोङो रुटखौ काट खालामनो हाया बेखायनो बे A नाम्बारा जाया B नाम्बाराव √2/5 दङ बेबो जानाय नङा बेयाव पाइबो दङ √2बो दङ पाइआबो रानजोबथा अनजिमा नङा आरो √2आबो रानजोबथा एबा रेशनेल नाम्बार नङा बेखाय बे B आबो जानो हाया नाम्बार C आवबो मोननैयावबो रुट दङ मोननैनि रुटखौबो काट एबा दाननो हाया बेखाय बे C नाम्बाराबो जाया बेनि उनाव नाम्बार D आ जागोन मानो होन बेयावबो रुट दङ बेयावबो रुट दङ बे बोरै जागोन होनोब्ला बेखौ दिन्थिगोन आङो नायबानो जाबाय 2 नाम्बार सलुशन D नाम्बारखौ सल्भ खालामनो दिन्थिगोन D नाम्बाराव दङ √3/√27 इकुवेल गोजौनिया बेनो बे थागोन √3 खौ मा लिरनो हागोन √3 मोनथाम मानो होनब्ला √3 × √3 √9 जागोन आरो √9 × √3 √27 जागोन अब्ला गोजौआव √3 दं गाहायावबो √3 दङ बिनि मोनसे दानजायोब्ला गोजौआव मोनसेबो √3 गैला माने 1 थाबाय गाहायाव √3 मोननै थाबाय √3 × √3 डाइरेक्ट सानजाबोब्ला एबा माल्टिप्लाइ खालामोबा बेसेबां मोनगोन √9 आरो 1/√9 नि जायगायाव मा लिरनो हागोन 3 मानो होनब्ला 9 नि √आ बेसेबां 3 एबा 9 नि बर्ग रोदाया 3 मानो होनब्ला 3 × 3 = 9 जायो बेखौ मिथिखायो दा बेवहाय नुनो मोनबाय गोजौआवबो रुट गैला गाहायावबो रुट गैला 1/3 जाबाय बिसोरो रेशनेल नाम्बार एबा रानजोबथा अनजिमा जाबाय बेनिखाय जोङो D नाम्बारखौ सल्भ खालामनानै मा मोननो हायो 1/3 मोननो हायो बेखाय जों बुंनो हायो √3/27 आ रेशनेल नाम्बार एबा रानजोबथा अनजिमा बेनि थाखायनो 2 नाम्बारनि कारेक्ट एन्सारा नैबे D नाम्बारा जाबाय नाम्बार 3 The product of the zeros of 4u² + 8u is बर'आव 4u² + 8u नि लाथिख'फोरनि सानजाब गासैया जाबाय अपसन नाम्बार A 4 B 8 नाम्बार C 32 D 0 दा बेवहाय जिर'फोरनि प्रडाक्ट एबा सानजाब गासै बेखौ दिहुननांगौ बे सानजाब गासैखौ एबा प्रडाक्टखौ दिहुननायनि सिगां जों जिर'स एबा लाथिख'फोरखौ दिहुनग्रोनांगोन बेनि थाखाय बहियाव नायदो 3 नाम्बार सलुशन गिभेन होनाय दं 4u² + 8u 0 दिहुनगोन नालाय बेखायनो इकुवेल टु 0 लानांसिगोन दा बेनिफ्राय जोङो मा खालामनो हागोन 4u² + 8u बिसोर मोननैबो 4 जों डिभाइड खालामजायो u आबो u जों डिभाइड खालामजायो बेहाय 8u आबो 4u जों डिभाइड खालामजायो बेनि थाखाय जोङो 4u खौ कमन लानांगोन 4u खौ कमन लायोब्ला 4 जों 4 खौ डिभाइड खालामोब्ला 4 आ गैला u² खौ u जों डिभाइड खालामोब्ला मोनसे u थाबावगोन प्लास बेहाय बे 8 खौ 4 जों डिभाइड खालामोब्ला 2 मोनगोन आरो बे u खौ u जों डिभाइड खालामोब्ला एबा काट खालामोब्ला जेबो गैला एबा 1 इकुवेल होल 4u × u + 2 होल इकुवेल टु 0 दायो जोङो बे 0 खौ 4u नि थाखाय आरो u + 2 नि थाखाय एक्सट्रा एबा सेपारेटै लानो हासिगोन बेनि थाखाय आइदार 4u = 0 or u + 2 = 0 बेनिफ्राय जों u नि भेलुखौ दिहुननांगोन u खौ बेहाय लाखियोब्ला 0/4 जाहैगोन 0/4 or u = +2 खौ बैथिं लाङोब्ला इकुवेलनि आगदा फारसेथिं लाङोब्ला राइट साइडथिं लाङोब्ला -2 जाहैसिगोन दा बेवहाय u नि भेलुआ बेसेबां जागोन 0 खौ 4 जों डिभाइड खालामोब्ला 0 जागोन
आरो बिथिंजायनि मोनसे इउनि भेलुआ जाबाय -2 बेहाय इउनि मोनसे भेलुआ 0 आरो इउनि गुबुन मोनसे भेलुआ -2 बेयाव भेलु माने 0 बे 4u² + 8uनि मोननै जिर'फोरा 0 आरो -2 दा बिसोरनि प्रडाक्ट दिहुननांगौ नालाय बेनिखायनो दा प्रडाक्ट अफ जिर'स दा प्रडाक्ट अफ zeros equal to जिर'फोरा मामोन 0 आरो -2 into -2 0 into -2 0 जागोन एबा बर'आव मा लिरनो हागोन मोननै लाथिख'फोरनि सानजाब गासै मोननै लाथिख'फोरनि सानजाब गासैया 0 सानजाब -2 equal to 0 बेनिखायनो अपसना बबे जागोन अपसना ए नाम्बाराव 4 होदोंमोन बि आव 8 होदोंमोन सि आव 32 होदोंमोन डि आव 0 होदोंमोन बेखायनो एन्सारा डि आ जागोन डि क्वेश्चन नम्बर 4 अंडर व्हाट कंडीशन विल ax² + 5x + 7 equal to 0 be a quadratic equation बर'आव मा रादायाव ax² + 5x + 7 equal to 0 आ मोनसे जौगानाय समानथाय जागोन अपसनफोरा होनाय दङ नाम्बार ए आव a is greater than 0 माने a आ 0 निफ्राय देरसिन नाम्बार बि आव a आ 0 निफ्राय फिसासिन एबा a is less than 0 आरो नाम्बार सि आव a equal to 0 माने a आ 0 जों समान एबा a नि माना 0 जागोन नाम्बार डि आव a is does not equal to 0 माने a आ 0 जानो मोना बेखौथ' बयबो मिथिखायो जानांगौ क्वाड्रेटिक इकुवेशन मोनसे जौगानाय समानथाय जानो थाखाय जेब्लाबो फार्स्टआव ax² थाथारो बे ax² थानो गोनां जायो जुदि a आ 0 जायोब्ला बे x² थानाय नङा बेनि थाखाय a आ 0 जानो मोना a आ 0 जायोब्ला x² थानाय नङा नालाय बेनि थाखाय a आ मालाबाबो 0 जानो मोना बेखाय एन्सारा जागोन d a does not equal to 0 Number 5 in triangle ABC angle A equal to 90 degree AB equal to 3 cm BC equal to 5 cm and AD is perpendicular to BC then the length of AD is बर'आव आखान्थिथाम ABC आव angle A equal to 90 degree AB equal to 3 cm BC equal to 5 cm आरो AD आ BC नि सायाव थोंगोर जायोब्ला AD नि गोलावा जागोन अपसनफोरा होनाय दङ नाम्बार ए आव 5/2 बि नाम्बाराव 12/5 सि नाम्बाराव 5/12 आरो डि नाम्बाराव √39/2 बेखौ सल्भ खालामनानै आं आंनि बहियाव खोन्थागोन बे 5 नाम्बारा लेसन 9 नि ट्रिगोनोमेट्रिक एबा थामख'ना सोवारिनि बे फर्मुलाखौ हायोब्ला मोजां जायो आं बेखौ दिन्थिलांगोन नाय 5 नाम्बार सल्युशन जेब्लायबो होनाय दंखौ नायग्रोनांगौ मा होनाय दं बेखौ जों नायग्रोना लागोन गिभेन एंगल ए इक्वल टू 90 डिग्री एंड AB equal to 3 cm BC equal to 5 cm and आरो AD is perpendicular to BC AD आ BC नि सायाव थोंगोर जायोब्ला AD नि गोलावा जागोन then length of AD equal to what question mark बेखौ जों दिहुननांगौ बेखौ आं सावगारिनि हेफाजाबै पिक्सारनि हेफाजाबै दिन्थिगोन सावगारिखौ बिथिंजाय नाय बेहाय होनाय दङ एंगल A equal to 90 डिग्री माने बे ट्रायंगोला मा जानांगोन राइट एंगल ट्रायंगल जानांगोन एबा खनाथि आखान्थिथाम जानांगोन जेब्लाबो राइट एंगला बेहाय थायो 90 डिग्री बेयाव जायो 90 डिग्री बेखौ ए लाथारनांगोन मानो होनबा कुइसनजों रिलेटेड जाथारनांगोन कुइसनाव एंगल ए इक्वल टू 90 डिग्री दं नालाय जों बेहाय बेलेग नाम्बार लानो हानाय नङा बी होनो हानाय नङा सी होनो हानाय नङा बेखायनो जों बेयाव ए खौ होथारनांगोन मानो होनबा 90 डिग्री जाथारनांगोन नालाय बेनि उनाव जोङो बी खौ बेयाव लानोसै सी खौ गोजौ लानोसै बेनि उनाव डी बे बी आरो सी नि मिडल पॉइंट को डी होननानै हमना लानोसै डी जों ए जों कानेक्ट खालामनोसै डी जों ए जों कानेक्ट खालामोब्ला मा मोनगोन
AD माने AD आ BC नि सायाव पारपेन्डिकुलार एकर्डिं टु कुइसन जोङो ड्र खालामबाय कुइसन बायदि जोङो कुइसनजों रिलेटेड ड्र खालामनो गोनां जायो दा AD आ BC नि सायाव पारपेन्डिकुलार बियो जाबाय रिलेटेड जाबाय एबा सेम जाबाय दा बेनि उनाव नाम्बार्सफोर भेलुसफोर होखानाय दङ AB नि भेलुआ बेसेबां होनाय दङ 3 सेन्टिमिटार आरो BC फुल लेंथ B निफ्राय C सिम फुल गासिबो लेंथआ बेसेबां होनाय दङ 5 सेन्टिमिटार बिनिफ्राय B सिम एबा B निफ्राय C सिम 5 सेन्टिमिटार दायो AD खौ दिहुननायनि सिगां जोङो AC खौ दिहुनना लाग्रोनि AC नि भेलुखौ दिहुनना लाग्रोनि दा बेखौ दिहुननो थाखाय माबे फर्मुलाखौ बाहायनांगोन बेखौ बे भेलुखौ दिहुननो थाखाय जों पाइथागरासनि थियोरेमखौ बाहायनांगोन दा पाइथागरासनि थियोरेमखौ बाहायनोब्ला बे ट्रायंगोलाव बबे हाइपोटेन्यूज एबा बबे लाव खान्थि बेखौ जों सिनायनांगोन बेहाय गोलावसिन आखान्थि हाइपोटेन्यूजआनो जादों BC अब्ला जों एकर्डिं टु पाइथागरास थियोरेम जों दिहुननोसै फ्रम ट्रायंगल ABC बे हाइपोटेन्यूजआ BC नालाय BC स्क्वायर इक्वल टु AB स्क्वायर प्लस AC स्क्वायर बेखौथ' मिथिखायो जानांगौ दा गावबागाव भेलुखौ गावबागाव जायगायाव पुट खालामसै BC नि भेलुआ 5 स्क्वायर नालाय स्क्वायर इक्वल AB नि भेलुआ 3 स्क्वायर नालाय स्क्वायर प्लस AC खौ दिहुननांगौ नालाय बे थासिगोन AC स्क्वायर बेनि उनाव 5 खौ स्क्वायर खालामोब्ला 25 इक्वल 3 खौ स्क्वायर खालामोब्ला 9 प्लस AC खौ स्क्वायरानो स्क्वायर बेयाव AC खौ दिहुननांगौ नालाय बे 25 जों 9 खौ बिथिंजाय बारहोहरनोसै प्लासआ माइनासआ फैसिगोन इक्वल AC स्क्वायर बेनि उनाव फुरायै बेलथायनोसै AC स्क्वायरखौ बिथिं लिरबाय 25 माइनास 9 खौ बिथिंजाय लिरनोसै डाइरेक्ट माइनास खालामखायोब्ला बेसेबां मोनगोन 50 निफ्राय 9 माइनास खालामोब्ला 6 मोनगोन 2 निफ्राय 1 लांबाय नालाय बे 2 नि जायगायाव 1 थाबाय बेखायनो बेयाव 16 AC स्क्वायर इक्वल 16 जोङो दिहुननो हागोन AC खौ स्क्वायर रिमुभ खालामोब्ला 16 आ रुटनि सिङाव थासिगोन रुट 16 जों मिथिखायो AC इक्वल टु रुट 16 नि बर्ग रोदाया एबा रुट अभारआ जेब्लाबो 4 जायो मानो होनब्ला 4 into 4 इक्वल टु 16 बेखौ मिथिखायो अब्ला AC इक्वल 4 गासिबो सेन्टिमिटाराव दंजोबो नालाय AC नि भेलुआबो सेन्टिमिटारावनो थागोन मिटार बा मिटाराव थागोन दायो AC नि भेलुआ 4 सेन्टिमिटार बेहाय जोङो लिरनानै लानो हासिगोन AC इक्वल टु 4 सेन्टिमिटार AC नि भेलुखौबो मोनबाय AB निया होखानाय दङ BC निया होखानाय दङ दायो जों दिहुननांगौ AD खौ दिहुननो थाखाय जों मोनसे फकास खालामना नायनांगोन ADC बे मोनसे ट्रायंगोलनिफ्राय जोङो AD खौ दिहुननांगोन एखे रोखोम बेबो पाइथागरासनि थियोरेमजोंनो थांगोन अब्ला नायदो दा AD नि भेलुखौ दिहुननो थाखाय जोंनो मा साइडखौ नांगौ AC खौ नांगौ DC खौ नांगौ AC खौ मोनबाय DC आ डाइरेक्टलि होनाय गैया नाथाय इनडाइरेक्टलि होनाय दङ बोरै होनोब्ला C आरो B नि भेलुखौ होनाय दङ 5 सेन्टिमिटार D आ C आरो B नि गेजेर बिन्दो एबा मिडल पॉइंट माने C निफ्राय D सिम जेसेबां जानथाय दं डिस्टेंस दं D निफ्राय B सिम एसेबांनो डिस्टेंस जानथाय दङ हमना ला बेनिफ्राय बेसिम 1 बा D निफ्राय C सिम 1 जागोन माने CD आ CB नि हाफ एबा खावसे बेनि थाखाय मा जागोन CD आ 5 नि खावसे एबा हाफ जागोन 5/2 जागोन खावसे बेनिखायनो 5/2 लिरनो हागोन 5/2 सेन्टिमिटार C निफ्राय D सिम 5/2 सेन्टिमिटार दङ आरो D निफ्राय B सिमबो बे 5/2 सेन्टिमिटार दङ बेखौ जों नांलायला मानो होनब्ला C आरो B नि खावसेया जाबाय CD बेखाय 5 नि खावसे जागोन CD नि माना अब्ला दा जोङो बिनिफ्राय मोनबाय बेयाव बे मोनसे साइड मोननै साइडनि भेलुखौ मोनबाय दा बे मोनसे साइड अनलि वान साइडखौ जों दिहुननांगौ बेखौ जों दिहुननो हासिगोन इजिलि दिहुननो हासिगोन बेखौ जों पाइथागरासनि थियोरेमजों दिहुननांगोन दिहुननो थाखाय बबे हाइपोटेन्यूज बेखौ सिनायना लानांगोन
बेयाव गोलावसिन आखान्थि एबा लं बयनिख्रुइ लं साइडआ बबे जागोन हाइपोटेन्यूसआ एसी जागोन अब्ला जोङो फ्रम ट्रायंगल एडीसी बे एडीसी ट्रायंगलनिफ्राय जोङो दिहुननोसै बेवहाय हाइपोटेन्यूसआ एसी नालाय एसी स्क्वायर इक्वल टू एडी स्क्वायर प्लस डीसी स्क्वायर दायो गावबागाव भेलुखौ गावबागाव जायगायाव पुट खालामनोसै इमप्लाइज एसी स्क्वायर एसीनि भेलुखौ दहायसो दिहुनना मोन्दोंमोन 4 स्क्वायर नालाय स्क्वायर इक्वल एडी खौ दिहुननांगौ नालाय बेनिफ्राय थासिगोन प्लास डीसी नि भेलुआ 5/2 होल स्क्वायर बेनि उनाव 4 खौ स्क्वायर खालामदो 4 खौ स्क्वायर खालामबा 16 मोनगोन इक्वल एडी स्क्वायरानो थागोन प्लास 5 खौ स्क्वायर खालामोब्ला 25 2 खौ एक्सट्रा स्क्वायर खालामोब्ला 4 बेनि उनाव बे नाम्बारजों नाम्बार खाथि खाथि लाबोनोसै 16 बे प्लास मोन नालाय बिथिं फैबा माइनास जासिगोन 25/4 इक्वल टू एडी स्क्वायर बेनि उनाव दा बेनि गाहायाव 1 दं होननानै सानना ला मानो होनबा नेचारेल नाम्बार बे 1आ थाखायो अब्ला 1 आरो 4 नि एलसीएमआ मा जागोन 4आनो जागोन 4 जों 16 जों माल्टिप्लाइ खालामनांगोन 4 6 आ 24 आखायाव 2 थागोन 4 लिरनो हागोन 4 1 4 आखायाव थानाय 2 जों 5 6 64 माइनास बे 25 आ 25 इक्वल टू एडी स्क्वायर बेखौ जों बेलथायना होनोसै एडी स्क्वायरखौ बिथिं लिरबाय समान दा 64 निफ्राय 25 माइनास खालामनांगौ 4 निफ्राय हमना ला 6 निफ्राय 1 लांबाय 14 जाबाय 14 निफ्राय 5 माइनास खालामोब्ला 9 थागोन 6 दंमोन 6 निफ्राय 1 हरबाय नालाय बेयाव 5 थाबाय 5 निफ्राय 2 माइनास खालामोब्ला 3 थासिगोन 39/4 बेनि उनाव दायो एडीआ स्क्वायर दंमोन बे एडीनिफ्राय स्क्वायरखौ रिमुभ खालामनाय लोगो लोगो बे गासैबो रुटनि सिङाव थासिगोन रुटनि सिङाव 39/4 बेवहाय जों मिथिखायो 4 नि रुट अभारखौ जों मिथियो बेसेबां जायो 2 नाथाय 39 नि रुट अभार गैया बेखायनो जों मा लिरगोन एडी इक्वल टू रुट अभार 39/2 मानो होनोब्ला 2 into 2 इक्वल टू 4 बेखौ जों मिथिखायो अब्ला जोङो मोनबाय एडी इक्वल टू रुट अभार 39/2 बियो बबे अप्शनजों मिलायो नायनो हासिगोन एडीनि भेलुखौ जों मोनदों रुट अभार 39/2 बियो नै डी नाम्बारजों मिलायो रुट 39/2 बेनिखायनो कारेक्ट एन्सारा जागोन डी 5 नाम्बारनि कारेक्ट एन्सारा रुट अभार 39/2 अब्ला आसा खालामो फरायसा नोंथांमोना मोजाङै बुजिबाय आरो बेनि आद्रा थानाय मोनबा कुइसनखौ आङो नेक्स्ट पार्टआव लिरनानै सल्भ खालामनानै दिन्थिगोन बेनि थाखाय बेनि नटिफिकेसन मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेल बाटनखौ प्रेस खालामना ला हानायसेबां लोगोफोरनो शेयार खालाम आरो मोजां मोनोबा लाइक खालाम